दायो आङो दंफैयो अमला बर' गुदि फरायसालियाव। अमला बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारखौ आं लोगो हमनो फैदों। सारखौ जोंनि रियेल लाइफ निउस चेनेलनिफ्राय नोंथांखौ बरायना लाग्रोबाय। बे समाव नोंथांखौ सिनायथि लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय। मानगोनां सार, आंनि मुङा सभाराम बर'। आं बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि। दा जोंनि आसाम नाङैनो दिनैनि समाव बे समाव गुण'त्सबा सोलिगासिनो। दा मैयानि जे जालांनाय सारनि स्कुलाव गुण'त्सब बा मैया जालांबाय। दा मैया जालांनाय गुण'त्सबाव नोंथांखौ बर' हारिमुनि ड्रेस गोमो गस्ला गामसा गोथां आरो आर'नाइ फालि लानानै फोरोंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? सार, नोंनि सोंनायखौ आं गोजोननाय मोनबाय। आंनि मैयानि दिनाव आं जि गाननाय जोमनाय, बे गाननाय जोमनायजों आर'नाइ गुण'त्सबखौ खुंनांबाय। बे गुण'त्सब खुंनायाव आं माखासे गुनि गियानि सुबुंनिफ्राय आं एसे सोंस्लुनानै लानाय जादों। जोंहा फरायसा आफादफोराबो जायखिजाया आफादफोराव गामसा गाननानै जोंनि बे बर'नि हारिमुखौ गाननानै आफाद खुङो, फिरफिला दिखाङो। आरो जोंनि बाथौ धोरोमाबो बेबायदिनो गामसा गाननानै गावनि हारिमु गोमो बायदिसिना आर'नाइ लानानै आफाद खुङो, फ्लेग हस्टिं खालामो, फिरफिलाखौ बिरहोयो। आरो जोंनि बर' थुनलाइ आफादाबो बेबादिनो गामसा गाननानै बायदिसिना गोमो गस्ला गाननानै आरो आर'नाइ लानानै फिरफिलाखौ बिरहोयो, फ्लेग हस्टिं खालामो आरो आफादबो खुङो। बिथांमोननि एसे थुलुंगा मोननानै, बिथांमोननिफ्राय सोंस्लुना लानानै आंबो गोसो गोरबोजों गोसोखौ मोजां मोननानै आंबो मैयानि दिनाव बे गुण'त्सबखौ बर'नि हारिमु हिसाबै आं गाननानै खुंनाय जादों आरो। बेवहाय जोंहा एक्सटार्नेल सारा आंनाव सोंदों। एक्सटार्नेल सारा सोर फैनायमोन बहाबानि आरो मा? सुनिल माबा नाम आं कुमार सुनिल। बिथाङा नोंथांनि स्कुलाव फैनानै माबायदि फोरमायलांदों? फोरमायनायाथ' जेबो फोरमायाखै। बिथाङा गावनि अफिसियेल हिसाबै जि मावनांगौ, जि सोंनांगौ बेखौ सोंदों आरो। बे सोंनायाव आंनि गाननाय जोमनाय माखासेखौबो सोंदों। नोंथांनिया गाननाय जोमनाया, फरायसालिनि गाननाय जोमनाया बेनो नामा होननानै सोंदों। बेवहाय आं फिन होदों आरो बे नङामोन, सिगाङाव आं माने लंपेन्ट गानोमोन। दा दिनैनि बे गुण'त्सबआव आं नैबेखौ गाननाय जाबाय। बेवहाय नोंथाङा गाज्रि दामोन होननानै आं बिथांनो फिन होदों। अब्ला बिथाङा बुंबाय, जागोन दे बिदिबा, नोंथांमोननि बे बर'नि हारिमुबा बेबो जायो, आं बेखौ गनायथि होबाय। बेवहाय जेबो आंहा आपत्ति गैया। बेखौ बिथाङा फोरमायदों आरो आंनि सिगाङाव। दा फरायसालिनि फरायसाफोरनाव बे एक्सटार्नेल बिथाङा माबाफोर सोंदोंमोन नामा? सोंनायाथ' बे गावनि मावनो गोनां खामानिखा, सोंखागोन आरो फरायहोदोंबो, लिरनायखौबो नायदों। गासिबो फोरोंगिरिनि सोरगिदिं मा दं मा गैया बेखौ नायजोबदों। नायनानै बिथांमोना जि मोनदों बेखौ लिरदों आरो जि मोनाखै बेखौ लिराखै। आरो फरायसाफोरखौ सोंनायाव जि हादों फरायसाफ्रा लिरनाय फरायनाय बेखौ मोजां होनदों। आरो जि हायाखै बिथांमोनहा, जाय फरायसाया हायाखै बे फरायसाखौ मोजाङै फराय, माबा मोनसे मोजां गियान बोसोन बिथाङा होलांदों आरोखि। सारखौ ओमफ्राय माबाफोर बोसोन होलांदों नामा? आंखौ बोसोन होनाया बेनो, हागौमानि नोङो फरायसालिखौ साखोन सिखोनै लाखिनो नाजा आरो फरायसाफोरखौ हागौमानि नोङो गुन गोनां सोलोंथाइजों गोग्गो सोलोंथाइ होनो नाजा। बे खोथाखौ आंनो बुंलांदों आरोखि। सारखौ मैयानि गुण'त्सबआव गोमो ड्रेस गाननानै, आर'नाइ लानानै, गामसा गोथां गाननानै फोरोंनाय नुदों। बिनि सायाव माबाफोर बे गाननायनि ओंथिफोर थानो हागौ नामा? ओंथिया बेनो, सार सोंनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय। दा आं नोंथांनि सोंनाय मथे आंबो फिन होनो नागिरदों। नैबे गोजा आर'नाइखौ आं लानायनि ओंथियानो जाबाय, गोजा गाबानो जाबाय सोरांनि गियान। आं नुदों गुबुन गुबुन इउनिभारसिटि, कलेज आरो जोंनि हाइ स्कुल बा जिखुनु फरायसालियावनो आं नुदों, फरायसालिनि लांगोनायाव बे आलारि बाथि आखिनानै माने फोजोंनाय जोंनाय आं बेखौ नुनो मोनदों। आरो जोंनि ओरैनो बयबो मिथिखागौ जे बे आलारि साखियानो जाबाय गियाननि सोरां। जेरै खोमसियाव आलारि साखिखौ अरखौ लगायोब्ला स्रां जायो,
थिग बिदिनो बे आलारि बाथियानो जाबाय मा अरानो जाबाय मा गियाननि सोरां। थिग बिदिनो नैबे बे आर'नाइयाबो आं गाननाय आर'नाइयाबो गोदोनायाव लानाय आर'नाइयाबो जेनेबा बेयो जाबाय मा गियाननि सोरां। आरो बेखौ जायखिजाया गुबुन गुबुन फरायसालिफ्राव नेकटाइ गानो, आं बेखौ नेकटाइबो बुंना लाबाय आरोखि। बे गोजा बे आर'नाइयानो जाबाय नेकटाइ आरोखि। नेकटाइया जाबाय नेकटाइ होनबाय आं गोदोनानि आर'नाइखौनो बेबायदि फालि होनबाय आं। आरो गोमो गाननाय जे गस्ला बेनि सायाव माबाफोर ओंथि थायो नामा? बे गोमो सार्टनि बा गस्लानि ओंथियानो जाबाय जोंहा माखासे जोंनि बर' माहारिनि गुनि गियानि लिरगिरिफोरा, गेदेमा सुबुं लिरगिरिफ्रा, बर' थुनलाइनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना जारिमिनाव बा बिजाबाव लिरनानै दोनलांदोंदि गोदो गोदाय बर' हारिया चीन हादरनि हुआं ह' इयां सिकियां दैसानि सेर सेर फैनानै जोंनि बे आसामाव रायजो जाफैदोंमोन होननानै बिथांमोना लिरनानै दोनलांदों। आरो बै रायजो जाफैनाय बे हारिखौ बिथांमोना मा होनना बुंदों? मंगलिय फोलेरनि होननानै बिथांमोना बुंलांदों आरो लिरनानैबो दोनदों। आंबो फरायनो मोनदों। आरो बिनिफ्राय बै मंगलिय फोलेरनि सुबुंफोरखौ मा होनना बुंदों? बिथाङा गोमो गाबनि होनना बुंदों आरोखि। बै गोमो गाबखायनो गोमो गाबनि सुबुं होननानै मंगलिय फोलेरनि सुबुंफोरखौ गोमो गाबनि होननायखाय बे बर' थुनलाइ आफादाबो बे थुनलाइनि फिरफिलाखौ गोमो गाब लानाय जादों आरोखि। आरो थुनलाइनि आफादा फिरफिलाखौ गोमो गाबनि लानाय नङा, फरायसा आफादाबो बे थुनलाइनि फरायसा आफादनि फिरफिलाखौ गोमो गाब लानाय जादों। थिग बिदिनो आंबो जिहेतु माने बर' हारिखौ मंगलिय फोलेरनि होनना बुंदों, मंगलिय फोलेरखौ जेनेबा गोमो गाब होनना बुंदों, बे गोमो गाबखौनो लानानै आंबो दिनै बे सार्ट आंनि गस्लाखौ गोमो गाबखौ गाननानै आं दिनै गुन'त्सबखौ खुंनाय जादों आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा सारा सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै नोंथाङा बे उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिनि बिमा बिफाफोरनि सायाव माबायदि गाइड लानांगौ बिनि सायाव माबाफोर बुंनो खावलायगोन नामा? बिमा बिफानि बे गाइड लानाया बेनोदि आंनि फरायसालिनि फरायसाफोरनि बिमा बिफाखौ आं सानफ्रोमबो फरायसालियाव हगारहरनो थिनहरो आरो फरायसाफोरखौ न'आवबो फोरोंनो थिनो। जिहेतु माने आं हारसिं फोरोंगिरि हिसाबै आंनि फरायसाफोरखौ आं फोरोंख'नो हाया। बिनिखायनो आं साफ्रोम गारजेनखौ गाव गावनि फिसाफोरखौ न'आव सानफ्रोमबो थिनहरनो आं खावलायो। आरो लोगोसे थुखैस्रां लोबस्रां जायै लोङै साब सिखोनै फरायसालियाव फैनो थाखाय आं खावलायो आरो। दा गोबां सरकारि स्कुलाव माखासे बेगनिफ्राय लानानै ड्रेस पाति मोननाय जायो। बे सारनि स्कुलाव फैयोना फैया? आंनाव फैयो, खिन्थु बेग फैया आरोखि। जानाय आदारनि सोलायै इउनिफर्म गाननाय जोमनाय फैयो। बिनिफ्राय आरो बै लाइब्रेरि माने बुक बिजाबफोर फैयो, ओमफ्राय गेलेनाय स्पर्ट्सनि बेफोर फैयो आरो। बिनि अनगायै गैथ'आ आरो जेबो। स्पर्ट्सनि हिसाबै मा फैयो? बिदिनो माने बे क्रिकेट बल फैयो, बेट बुग्रा फैयो, ओमफ्राय बे आसान दङ, ओमफ्राय माबाबो दङ, चेसबो फैयो, ओमफ्राय बे लुदु बेफोर दंजोबो आरो। बेफोरखौ हरो आरो बोसोरै हरो। नोंथाङा मोनथिनो मोननाय जादों नोंथाङा बे समनिफ्राय दिनैनिफ्राय गामसा आरो गस्ला आर'नाइ लानानैनो गाननानैनो फोरोंनायखौ खालामसिगोन होननाय खोनादों। दा नोंथाङा मा होनगोन बेनि सायाव? नंगौ, नों सोंनायखौ आं गोजोननाय मोनबाय। आं दिनैनिफ्राय बा मैया दिनै गुनउत्सबनिफ्राय आं बे आर'नाइ आरो गोमो गस्ला आरो बेनिफ्राय गोथां गामसाखौ गाननानै आंनि साख्रिया जोबजासिम आं बे फरायसालियाव माने फरायसाफोरखौ फोरोंबाय थासिगोन आरो। माने आंनि साख्रिया जोबजासिम आरोखि। बे गुनउत्सब खुंनाय दिनैनिफ्राय आं बेखौ माने गानै जोमै फरायसाफोरखौ फोरोंबाय थासिगोन। गामसाजोंनो आरोखि? गामसाजोंनो आरोखि। आरो नैबे गामसानि ओंथिया जाबाय खौसेथि, गोजोन खौसेथि। बे हिसाबै आं बे गामसाखौ गाननाय जादों। आरो जुथा गाननांगौमोन, खिन्थु जुथाखौ जोंहा CRC सार नेर्सोनआ जुथा गाननो मोना होननायखाय आं जुथाखौ गाननाय जायासै आरो। गाननाय जायासै। दा आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि बे जिउआव आंनि साख्रिया जोबजासिम आं आजिरा मोनसान्दि आरोखि आं मोनागौमानि आं बे फरायसालियाव आंनि नैबे आर'नाइ
गोमो गस्ला गाननाय आरो गामसा गाननाय बेखिनिखौ गानै जोमै एकदम साख्रि जोबजासिम आं माने गानै जोमै फरायसाफोरखौ फोरोंलांबाय थासिगोन। बेनो आंनि गुबै थांखि आरो आंनि जिउनि थांखिसै आरो। सारनिफ्राय जों खोनानो मोनबाय सासे जोंनि अमला बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारा सासे बर'नि सासे समाज सिबियारि लोगोसे थुनलाइनिबो सारा सासे मावथि। दा बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय सासे बर' हिसाबै जों बर' फरायसालिफोराव माबायदियै फोरोंनांगौ, माबायदियै जों क्लास खालामनांगौ सारनिफ्राय जों मोनथिनो मोनबाय। सारखौ जोंनि रियेल लाइफ निउस चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।